Lumka jotono no te belai no phungka mia horo wati o mabangi belai no thandang jak hingke tabu salbrum brum ni samung jeng skulo tunai hini phayo nge charang tabu skulo kariri rohnai jeng tini oro malai lekha chini sikrung poet lekhok borong guna Ramchandra dev bormalai nge Kisa bobai malai kok salaya na khwnalaimani logi logi no bonang khulumung yafari tongo जों दिनै जेराव न' तुमा हिनि सफायजाक बास स्टेन्ड न' इनके जों दिनै सैग्रों लेखक बबाय जों मालायखा बिन बुसुं न' तुमा हिनि फायो बदेले न' फायो आमसे खाये जसे बिने आसुक एनार्जिटी आसुक रेस्पॉन्सिबल बाहायके फायदेके जों दिनै किसा बबाय मालाय कक सालायनाय लायनो बसेले या वातिनो वाति हिया सातुं हिया उइ बिन बुसुं न' तुमा हिनि फायो ले यं काहाम दे तंग नों काहाम न जों उमर करारक जों जत बखागो न नासिं नुसुङो जों कक मासा सिनि बसारक न सिमिन जों आबार काहामखाय तिसाखाय उया सिनि बुसुक रक दं माने सिनि जा बुसुकनि बसाबो दङ अबनो जतटुकु मानसाक जों सिनि जा सरियो जतुर माने चलिसा जों आबो फायै बरंनो जों गारि रबो तिसाय रखना नांनाय स्कुलर तलांना नांनाय तुमना नांनाय जों जतन माना खायनासो नांनाय जों आबो जों या गारि खायुं याखौ ताकुर बुखुरक अकरा चाक्रारक आं नरंनो हात जराकै सावो जे जों या गबागै ता दंखोरो एगरनो बिसनाव गलाय दंखाय आबो तागै साकप आबो जों बिसना गलाय दंयासो पर्यन्त फारि जों बुसुकरनो बसारनो गाहामखाय जों लामा फुनुबै तलांनाय कारण लामा जेदि गाहामखाय फुनुया हंखाय दिनै बरक नार खाकायसा जे जेरायनो फुनुंदोंगो तलांना बागै स्कुलाव बा जेसा जागा फानो बकक सामान जुदांनाय बुसु प्लां थामाने आबो कक जुदांनाय बुआबो फातलां थामाने आबो कक जुदांनाय बुआबो फातलां थामाकाय कक साराया गाहामखाय इनका बुसुनगा साउ दादो आनमने किचा पाइरिला आनमने किचाला बिनि खाबो बतं थांनाय ए आबुनि बागै न जों बयसुं थां पानो उमर जेसे ककरा फानो जदुर मानसा फारि जों जतनो जिनि बुसुक रंनो जों लामा गाहामखाय फुनुगै जिनि बुसुंनि बसानो फन्दसो फुनुनानै जों चेष्टा खालामना लांनाय आहायनो या गोबां दंबै सेदा गांनै अबो दंबै लाख बोरै जों निनि उमरक ताक बुसुक चले दं निनि एज आनि उमरखाय ताबु जे माना हो जे चाकरि खायमार हो आरो खाय आनि उमर 77 खायजागो किन्तु आनि उमर आं 7 बছর मा परिबिया आबुनि बागे आनि 40 जन्म 40 1940 आनि जन्म ताबु 84 उखानि 84 से मुसुक साथाम ठाकुरेर गबाय आं 84 बो इको आनि बुसुंनो तबुय फायै एगो गारि कारिर हरो फिया तैसा लांगानो समय उखाय जों फारि जों आहायनो आसुक तबियावै जों काम खाम खायनानै जेने बुसुक बुसानो गाहाम खायनानै अबसो नायनानै नांनाय जों अराव बोथागै दंबै उंया जों बोथागै खाराबुं थांगानो गाहाम न हायाव थांगानो आबुनि बागै जों बोथागै दा दंदि जदो मासा फारि चलेदि बंगले थैबाय आं मोदायनि थानि आबनो खुलुमबो ते सूर्य दे यं तेबो आयु कलक नि तंतु तेबो गोबां कवि माने कविता कगलो कक्तां तेबो सितुं आया दिबा आबनता हलं दिबुंनि आयु मानि तंतु इको आचारा रंग आंगागि साहरो जे लामा फुनुंनाय पुथि सोरंगिया हंखाय तिति परे देहने परिया हंका आबनो बेने बिथि बुमा कजाव बुफा कजाव बाबु परे देहनो खनाया बसा कक साया बसा तैसा सायनाय देहनो खनानाय बसा कक सानाय बसा कुसुको कावा तैसा उलला बोला जतनो पुरक मानैसि दंगो बाक्सा रांसा गाहायनो उंया सगिया सुबजाया हंखाय कुबै रांसाला उंयो फातार बाहारि कानमा हाजारि आयं यांगुंग हबदारि उइले सिनो बेने बाहारि बरजुक्तर फानुंया बखरि बा यो खोनादक सुनो नोंता सुजरातिबो आसु खोनादक कक्तां र बेते ककलो र खाव जतनो बिबो खोनादक जावगनि न जे कक्तां कदाल जे नों सिमानि ताबो बजागारावबो मान थांना
मा मानथक दाबो बय थिजाकबो सुजागा आन्थान दंगो दाबो दंगो इंगाय को तेथे जाको পাবলিশ খায়া গুদা আগে ও যে চেরে পুরো পরিমাণে আমাদের ছোট নদী চলে বাঁকে বাঁকে আবো বাংলানে আঙ্গো বড়খাই চিন্তা খাইকা আরে চিনি বতং লাবো হ্যাঁ চিনি পারানি তুষা তুই ডালে তুষার কইরি বাইরে তাংবলা পুরো অর সাকসগিয়া মাসিং যাসকো জরা আয়ংবো হাপুং উয়াংবো হাপুং কসারা তুষা চুলুং সাগানা মারাও আরনো থাঙ্গै দুকলাই যাও সাপুং সাতুং চেরিরেं তৈরান চেরানছি চেরক দ বড় খাসি আবার সানানো আগতর হनै রমলাই রুগুতু মিসি खोनाtok सुबु আচ্ছা यं बाय मालाय बेलाय न तंथलायगा अंगे जों तिनि बांगियाव जोंनो जों ताइसा फाइनाय एपिसोड यं बाय ताइसा मालायनाय दिन थानि खोनाtok कक्तां ते ककलो बसि तनि मारंनो ताइसा खोनालायानो सामनिनके तामुनि जरावो बुइ बय रंनो बिसिनाया YouTube नि बिसिंनो बाक्सा सोलोंलायो गाबोन बांगे जों फाइनाय उइकेन्ड ताइसा जों यं बाय कक सालायनाय खोनाtok कक्तां आं बय कयंग्रि बे मालायै bo je utsaho rima bai ango utsaho no bokhaw tui angyo ko kokte phani sadaka tini gano tongnai haksala tongnai okra sakara rongno yak jora khang khulombai e ko orono paikha aw khulumga thege like subscribe te comment khena ta pomdi te video nai tonga bangai belai no hambai